Hello guys, नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअआव फिन खनसेबाव बरायफिननाय थाबाय। माने दिनैनि भिडिअआ जाहैबाय जों मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना गाइस। ओरै क'क्राझारावनो, क'क्राझार डिस्ट्रिक्टआव। ओमफ्राय आंजों लोगोसे माखासे फंबायफोर थांफागोन, ओमफ्राय आंनि लोगोफोर थांफागोन सानैसो। ओमफ्राय नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नाय आरोना गाइस, एसे मोजां नांगोन। माने जों बेलेग जायगायाव थांनो नागिरदों आरोना गाइस। ओमफ्राय जायगाया बारा गोजानबो नङा, थेवबो एसे गोजानानो जायो आरोना, बिदिनो 50 किल'मिटार बिदि सामथिं जायो आरोना। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आरोना गाइस। माने दिनै आं भिडिअखौ बे गौरां पार्कआवसो स्टार्ट खालामफैबाय आरोना गाइस। फैनानै रुमावबो खालामबोगासिनो। माने रुमावहाय मानसिफ्रा ज' गैजोबामोन ना, ओमफ्राय बेयावसो डाइरेक्ट हाखु दाखु जानानै बेयाव नेफैबाय आरोना गाइस। ओमफ्राय बेवहाय स्टार्ट खालामफैबाय आं ब्लगखौ, दिनैनि ब्लगखौ गाइस। ओमफ्राय नै जोंना फंबायफोरा, लोगोफ्रा नैबाव दंजोबो नै। 12 जनसो दं आरोना जों गाइस। ओमफ्राय नै बिसोर बाव गय बायदिसिना जादों आरोना। ओमफ्राय जों बिनि उनाव डाइरेक्ट थांसै। स्कुटिबो दं नै जोंना गंसे, ओमफ्राय B3 दं। ओमफ्राय ब्र'नि एडभेन्सार। ब्र' मोजां ना? फार्स्ट टाइम दा नोंबो? थ' गाइस आंनाबो दिनै फार्स्ट टाइम आरोना गाइस। रायमना नेसनेल पार्कआव थांनो नागिरदों जों गाइस। माने थांफेराखैमोन आरोना, लाइफआव फार्स्ट टाइम रायमना नेसनेल पार्क। खिन्थु बेथिं थांबाय आरोना, बे साइडथिं, खिन्थु रायमनायाव थांफेराखै आरोना। थ' नोंथांमोनाबो नायलां गाइस, दिनैनि भिडिअआ एसे मोजां जागोन आरोना गाइस। आं बेखौ सालायनो नागिरदों गाइस। थाव खनसे नाया गाइस, बेयाव 4:30 जोबाय। थांलाय फैलाय जागोन ना जायाथाय नायसै आरोना। थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आरोना गाइस। जों ओरै बनरगाव फारसे जानानै थांसै। ओरै बनरगाव फारसे जानानै डाइरेक्ट बैयाव आथियाबारि थिनालि होननाय दं, बेजों ओंखारहैसै आरोना गाइस। ओमफ्राय ओरैबो थांनो हायोमोन जोङो, माबाजों दतमाजों ओरै सेरफांगुरि जानानै। ओमफ्राय ओरैबो थांनो हायोमोन जोङो हाइवेजोंबो, कारिगावजोंबो। ओमफ्राय जों हरै गिदिंनाय जायो नालाय, ओंखायनो जों डाइरेक्ट बारस'लांसै आरोना गाइस, माबाजों आथियाबारि थिनालिजों ओरै बनरगाव जानानै। बिसोरनो ब्र'मोना दिनै मोजां जागोन आरोना गासिनि ब्लगा, मानसिफ्राबो एसे बुरजाखा आरोना गाइस। थ' गाइस जों थांनो ओंखारबाय। माने आं मोनसे खोथा बुङो आरोना गाइस। माथो नांथाखो मा होनो, आंना माइकआ बारा मोजां नङालै गाइस। बेनिखायनो बे बे माबायाव बाइक सालायनानै रायलायनायाव आंना ओरैबायदि प्रब्लेम होयो। बेनि थाखायनो आङो बे बिदि गारि सालायनानै रायलायनाय भिडिअखौनो लाबोनाय आरोना गाइस। माने आं माइक गोदान अर्डार होबाय आरोना गाइस, दाबो सफैयाखै। ओमफ्राय बे माइकआ सफैबा आरामसे बिदि बाइक सालायनानै माबानोसै आरोना। ओंखायनो आं दा बे प्रब्लेमनि थाखायनो बिदि बाइक सालायनायाव आं गानखौ मिउजिकसो सोना होनो गोनां जायो गाइस। नङाबा आंबो रायलायो आरोना बाइक सालायबो। थ' गाइस जों थांगासै आरोना, आरो खालामनांगौ दा माइ गोदान। सिदा हो। बेनिफ्राय 7 किल'मिटार देखायबावदों आरोना गाइस। अखा हाना होबाय गाइस, मा खालामबावनो। अखा दाहा दाहा साननाया नै अखा हाफैमारबाय आरोना गाइस। अखा दाहा दाहा साननाया हाना होबाय। थांनोसैलै बिसोरो, थांनोसै नांगौबा दा अखा नागारनानै थांसै ना गाइस। बै रिजर्टआव हाबजागौमोन। मैयासो जा आराम फुदोंमोन आं निरमाजों फुख'नो। केसाला ब्र' रेइन मड अन खालामबाय होनदों नामा ब्र' ना दिनै फार्स्ट टाइम? बरखुन हैस, अखा दाहा दाहा साननाया हाना होबाय आरोना गाइस, मा खालामबावनो दे।
बेड लाक होननांगौ ना मानांगौथाय अखा दोमैनानै फैबायना जोंबो बोथोरखौ मोजां होननानै दाना लामायाव अखासो हाबाय थ' गासिनो जोंना अखाया हागालायबाय आरो ना ओमफ्राय जों दा जोंनि फाइनाल लकेसनसिम थांफिनसैलाय आरो थ' रेडि गाइस फुरा मानि आरो ना गाइस नै अखायाबो लाखिनो हाया जोंखौ फुरा जोंना प्लेनिंखा नालाय गाइस नै ब्र'आबो रेन मड अन खालामखाबाय ब्र'आ नै रेन मड जोंहाबो स्पर्ट्स मड दंखालायसै थ' गाइस जोंहाबो स्पर्ट्स मड गाइस जों थांनोसै आरो ना थ' गाइस जों फाइनालि रायमना नेसनेल पार्क मोनफैबाय आरो ना गाइस बेजोंनो हाबो बेहाय एन्ट्रि खालामनानैसो हाबनायनि पारमिसना दं आरो ना गाइस बैनो नै जोंना गेटआ ओमफ्राय जों बै मोनसे दालाय मानसिफोर फैबाय थायोना बे आवजार बिबार बारिया बेवहाय थांनो नागिरदों आरो ना गाइस बेयाव थांनो थाखाय जों बेजों थांनांगोन आरो ना ओरै साइडजों संकस दैथिं थांसै आरो ना गाइस बिथिंबो नायसै थ' गाइस नै आवजार बिबार बारि फट' खेबजाग्रा जायगायानो बेनो गाइस नै जोंहा सिख्लाफ्रा फट' खेबजागासिनो दं बेनो नै गाइस आवजार बिबार बेयावनो फैयो मानसिफ्रा बिरादनो बरिया आरो ना आवजार बिबारा माबा खालारनि जायो पार्पल कालारनि बिद जायो आरो ना बेयाव नायदो मानसिफ्रा बेयावनो फैयो आरो ना फट' खेबजानो थाखाय रायमनानि बे बिबार बारियावनो खाथियावनो माथो ब्र' खाथियावनो होनदा माबाया बे बिबार बारिया ओरैसो मोजां नुगोन हिटनो नों हाखला गाइस बे दाख्लै समाव बिराद फट' खेबजा फैबाय थानाया नै बे जायगायावनो गाइस नै बे जायगायावनो खिन्थु दा अखाजों नै बिबारफ्रा सिरिजोबनानै दं आरोना ओंखायनो एसे खम बिदां दिनै मानसिफ्रा एसे खम आरो बेनो रायमना साइडआव दं आरो ना बे माने रायमना हाग्राया ओरै थाबाय बेनो रायमना हाग्रा ओमफ्राय मेन गेटआ बैजों ओमफ्राय बेनि ओरै साइडजों ओरै लामा फैनाय दं आरो ना रायमनानि ओरै एसे दावस्लाबोनानै ओमफ्राय बेवहायनो नैलाय बे आवजार बिबारा बे दं आरो ना बेनो बे समाव दाख्लै बेनो बिराद बारा जादोंमोन आरो ना गाइस बे जायगाया मानसिफ्रा दा बायदियावनो दंबावोसो नै गाइस एसे फट' खेबजानो फैग्राफ्रा थ' गाइस जोंना नै बे भाइरेल जानाय बे बिबार बारि बे आवजार बिबार बारि जायगाया नैबेनो आरो ना गाइस आं दा बेयाव फैबाय ओमफ्राय दा बिबारफोरा एसे सिरिनानै खम जानानै दं आरो ना गाइस ओमफ्राय आरो अखाबो हादोंना दिनै ओमफ्राय मानसिफ्राथ' ओरैनोबाबो बेयाव जाबाय थाखायो नै दासिमबो हालागैबो मानसिफ्रा बिराद फट' खेबजानो फैयो नै ओमफ्राय दासिमबो मानसिफ्रा बाव फैयो आरोखि ना नायनो मानो ओमफ्राय आंबो दिनैसो फार्स्ट टाइम माने बै रायमना नेसनेल पार्कआथ' बेयावसो थाबाय मेन गेटआ बैथिंसो दं आरो ना गाइस मेन गेटआ ओमफ्राय बे ओरैनो मेन गेटनि ओरै फैनाय लामा बिथिं मा सहैयोथाय आं बिथिं मिन्थिया आरो ना गाइस बिथिं बे लामाजों मा सहैयोथाय आं बेखौ मिन्थिया ओमफ्राय बे थांनाय लामायावनो आवजार बिबारा दं आरो ना गाइस बे जायगायानो भाइरेल जादोंमोन आरो ना दाख्लै समाव बेनो गाइस नायनानै लादो नै बिराद जायगायाव थायो आरो ना गाइस बे आवजार बिफाङाथ' जेरावबो थाखायोना ओमफ्राय दा मोनसे खोथाया बेल' बेवहाय माने बिराद बुरजा आवजार दं आरो ना ओंखायनो बेवहाय लामा सेर आवजार बिफाङा बिराद बुरजा नालाय ओंखायनो बिबारफोराबो दं आरो ना बाहाय माने ओरै गोलावनो गासिबो बिफाङाव ओंखायनो बेवहाय एसे साबसिन नुयो आरो ना गाइस नङाबा बे फांसे फांनैनियाथ' आलदा खोथा ना बेहाय एसे बुरजा दं आरो ना गाइस खिन्थु आवजार बिफाङा जेरावबो थाखायो गाइस ओरै जोंनिथिंबो दङ लामा सामा नुखायो आरो ना खिन्थु बिनि बिबारा ओरैबायदि समायना आरो ना गाइस गोसोखौ बोहोखायो बिनि बिबारा बिराद मोजां नायनो हागोन नै अखा सिजालायनाय फैबाय आरो ना गाइस दिनै लोगोफोरजों फैबाय ओमफ्राय अखा सिजानानै बेयाव ससे थाफैलायबाय आरो ना मानसिफोर फैयो बिरादनो दासिमबो मानसिफ्रा फैयो दासिमबो थ' गाइस बेयावनो दसे थाथ'नोसै आरो ना माने फैबाय नालाय बेसेबां मोजां
ओंखायनो दसे थाथ'नोसै ओमफ्राय माबा जोंखो ब्र' मा दं जेबो गैया ओरैनो भिडिअफ्राव समायना नुथारदोंमोन बिबारानो गैला माथो सिरिजोब्बाय गाइस बिबार थानायमोनबा मोजां जागौमोन लाइन लाइनखाय समायनासिन नुयो आरोखि ना जोंथिंबो बिबारा हरै बिफाङालाय दंखायो दंनाया नै जोंना ब्र'आ फट' खेबजानायाव मेनाजात माने जोंना फैनायनि खारना बेनो आरोना माने जों दिनै फार्स्ट टाइम फैदों आरोना जों फैफेराखैमोन रावबो सासे फंबायाल'सो फैदोंमोन ओमफ्राय बेया दिनै सेकेन्ड टाइम जाबाय आरोना ओमफ्राय बेखायनो जोंहा फैफेराखै नालाय ओंखायनो एसे जायगा गोदानबो नुबाय आरोना गाइस जोंना एसे लाब जाबाय आरोना फैनायनि दा थांनो ओंखारबाय ओमफ्राय नोंथांमोना डाइरेक्ट संकसआव लोगो मोनहैसिगोन आरोना गाइस आंना ग'प्र'आबो चार्ज जोब्बायना डाइरेक्ट आं संकसआव देखायनोसै आरोना गाइस आं दा मबाइलजोंसो शुट खालामबाय नै जोंना ओंखारजोब्बाय बयबो नै ब्र'आ सालायसिगोन आं उनाव गाखोसिगोन आरोना गाइस एडभेन्सार बाइकआव फैबाय जोङो दहाय डिउक सालायदोंमोन बैखौ सालायबाय आलदाखौ होनबा थौ ब्र' थौ लेट्स गो थ' गाइस जों फाइनालि संकस दै सेराव सफैबाय आरोना गाइस बेनि भिउआबो बिराद मोजां माने दै बोहैनाय आरोना माने गुवार जायगा बेयावबो मानसिफ्रा फैयो आरोना संकसआव ओरै खाथि खालानि एरियानि मानसिफ्रा बेरायनो फैयो मोजां आरोना बेलासि टाइमफ्रावहाय आरामनो सानसेट बायदिसिना नायनो थाखाय आरो दैयाबो आराम स्राय स्राय दुगैनो मानो बिराद मोजां आरोना गाइस जोंबो सफैजोब्बाय नै बाहाय बयबो दैया नै बैथिंबो दैया गुवारथारलै गाइस दैया गुवार आरोना गुसु मोनफैबाय आरोना बारा गुसुथार ओरैना थ' गाइस आं नोंसिनो आंनि बाइकनि सिनेमाटिक भिडिअ देखायगोन आरोना गाइस नोंथांमोनानो दै सेराव आरामनो सिनेमाटिक भिडिअ देखायगोन आरोना गाइस थ' हेल' गाइस जों दा थांनायनि लाहार फाहार जाफिनबाय आरोना गाइस जों फैनानै फट' सट' खेबजाबाय एसे टाइम स्पेन्ड खालामबाय फुरा ओमफ्राय दैया बिराद मोजां आरोना गाइस आं नोंसिनो र' दैखौ थांनायनि आं दैखौनो टाच खालामाखै दासिमबो एसे गुबुंले आरोना दा अखा हादों नालाय खर'आव ओंखायनो ओरै हाजोथिं अखा हाबाथाय ओरै दैया गुबुंले जाबोयो आरोना गाइस बे हाजो हाग्रानि दैफोरा ओमफ्राय आं बेखौ खनसे फैनायनि नामै खनसे टाच खालामसै आरोना गाइस औ मासि गुसुब्रा हाजोनि दै होनबाथाय गुसुनो बरियालै बरिया आरोना जों गासै बाइक गंबा फैदों आरोना बुरजायानो जों गासै ओमफ्राय स्कुटि गंसे फैदों आरोना गाइस ओमफ्राय जों थांनायनि लाहार फाहार जाखाबाय नालाय गाइस जों थांफिनसै आरोना गाइस मानसियानो गाइस नै जों दहाय ओरै थांबा बारा मानसि गैयामोन खिन्थु ओरै दा एसे बेलासिनाय लोगो लोगो मानसिफ्रा गाइस खेबलासै जों खेबलासै नैबे सिमसाबारिया हाग्रायाव थाना फैदों आरोना गाइस बिसोर गाइस मानसिया नै रायमनायाव लागाय बिबारबारियाव होबोजोब्बाय दहाय गैयामोन माइरि दहाय बारा मानसि गैयामोन आरोना ओमफ्राय दा जों फैफिननाय टाइमाव ओरैबायदि मानसि जाबाय गाइस आनबिलिभेबल मेन बे जायगाया ओरैबायदि बारा जाना दं आरोना दा फैफिननाय टाइमाव आरोना फुरा फैजोबो आरोना ओरै लकेलनिबो थाबाय माखासे ओमफ्राय ओरै गोजाननियानो बांसिन फैखायो गाइस लकेलनियाथ' बेयावनो नुबाय थानाय बिसोरलाय मानो फैयो खिन्थु एसे गोजानाव फैयो आरोना थ' गाइस जों दा दहायनि बे रायमना गेटआ बे फारसे सफैफिनबाय आरोना जों संकस थांना फैबाय गाइस संकसनि बे दै सेरा बेयावबो थांबाय जोङो ओमफ्राय दा जों फैयै फैनानै बे मेन गेटआ बेसिम सफैबाय आरोना ओमफ्राय जों एबार नेक्स्टआव जोङो नैबे जिप साफारि खालामनो फैगोन आरोना गाइस टारगेट लादों आरोना आरामसे जिप साफारि खालामनानै बेरायगोन आरोना ओरै हाग्रा फारसे सिङावहाय नै जों गेट फारसे सफैफिनबाय A few moments later. थ' गाइस जों फैनानै क'क्राझार टाउन मोनफैफिनबाय आरोना गाइस ओमफ्राय जों जेरावबो लाखिफैनाय जायासै आरोना डाइरेक्ट जों नैबे मादैनि दखानावल' डाइरेक्ट साहा लोंनो लाखिफैबाय आरोना गाइस जों दहाय जे लामाजों थांदोंमोन बे लामाजों फैफिनबाय ओंखायनो आं लामाखौ देखायासै आरोना गाइस
ओमफ्राय नै जोंहा लोगोफ्रा जागासिनो दं लोंसै आरोना गाइस फुरा मेंबाय आरोना बाइक गाखोबाबो मेङो गाइस सालायबा बांद्राय मेंबावासो ओमफ्राय गाखोग्राया बांसिन मेंखायो आरोना बिराद खस्थ' जायो थ' होमबा दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाइस नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक खालाम शेयार खालाम आरो आंनि इउटिउब चेनेलखौ साबसक्राइब खालाम गाइस नोंथांमोनाबो थांनो गोसोबा बेयाव थांनो हागोन आरोना गाइस बिराद मोजां ओमफ्राय जिप साफारिबो खालामनो हायो गासिबो दंजोबो आरोना गाइस रिजर्ट टिजर्ट दंजोबो नोंसोरो थांनानै आरामसे भिजिट खालामहैनो हागोन आरोना गाइस थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाइस बाय बाय Right here. बाय बाय गाइस